मानो मा गेटा गेटि मा जादों मिनिनाय मोनदों जाहाबा मा जादों माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय सोंदोसोना सोंनाया माबा दाय जायो आरो खोन्था जानाय बेसादबासो खोन्थागोन ना आरो सोंनायालाय मा खाब्रां खाथां बेलाय इसे गोदै जानांगौब्रा मिथिनो लुबैथारदों ना आदै गामिनिनो गथ' मा जादों मा देरदों मिथिनो लुबैयोथ' आरो मिथिनो लुबैमारथारदों फैला दिनैलाय मा खाब्रां खाथां फैलानि उनाव मा थायो मा फैलाल' माबा मोनसे खम मोनदों आं कुछ कम है सारा गैला बिदिना खामानि गैला नोङो होननांगौ दिनाव होनखाबाय जोङो माने जेबोखौनो होनायासै माथो नोंलाय जोंनो गावजों लोगोसे जोंखौबो रानो बाबाय आरो केन्डिडेटखौबो गुबुनखौसो डिक्लेयार होबाय माथो मोसौफोर सोर खोन्थादों नोंसोरलाय मबाइल नायाखै मबाइल सोरखौ होखो सोरखौथ' होनो होबाय होनांगौखौनो मा खुन्था खालामबाय नोंलाय फैला राज सुकेगा नहीं साला फैला राज नङालाय पुष्पा राजसो आरो राज टाइपनिखौ नै दिन्थिलायो पुष्पा राज मोसौ आं सोर who I am फैला राज सुकेगा नहीं गुदने लुरिबाय नालाय सुवार नालाय बहाथो केन्डिडेट मोननोब्रा बिला केन्डिडेट लुगैग्रानि माबा सुटिं खालामबाय थायो होननानै बै सेन्टाराव जिरायग्राफ्रा मा बुंबाय थायो सेस दालाय जों बे केन्डिडेट गोदानजों बोरै सुंदरै हमदे सेस खालामबाय जोंखौ ओइ फासिना थैदोलै नोङो हायोबा गावनि लामाखौ बारलायासै थाला फैला सुहार हाब नांदों नोंहा दाखालि इलेक्सनाव आंखौ गाज्रि होनना रायदोंमोन ना माइकआवनो हाब नांदों दाब्ला सुवाद साला खुन्दुं मुथासेबो होआ आं नोंनो नाङा आंनो नोंसिनिफ्राय गावजों गावनो सेलाय बिलाय नांलाय खमलाय मोननाय मोनिखौ लानानै ला नोंसोरनो आरो मेन्देला नोंनोथ' सोरजों दंमारोलै आंजों दंना फैलाजों दं मा ओरैनिफ्राय ओरै जट पयसा আছে तट मेन्देला আছে हवाय जं हुलाबारि हा जं मिथिखागौलै नोंखौ सारा बड'लेण्डआवनो मिथिगौ आच्छा दै आंनिखौ खोनासंनो लुबैना लुबैयाखै देनाय ट्रं नाय नाला देनाय होलाय मोजां नाय दे गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना बिदि देलाय मोसालाय गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना मा मोसानो रोङा बेनोसोनो सिनियर लेजेन्ड एक्टर नामजादाथार माथो फैला मेन्देला होनबानो माथो मोसानो रोङालै थाट थाला बुरबक डाइरेक्टर आउटडेटेड पुराना स्टाइल बेथ' आथिखालाव सोलिला ना गोदान ब्रेन्ड जानांगौ गोदान ब्रेन्ड दा माबायदि ट्रेन्ड सोलिदों बेखौ नायनांगौ नै आंनिखौ नाय आरो दंबावोसो नायबावनो नायनो नाय
डाइरेक्टर सर आइदै जान्दिया साइबाले जान्दिया माइले मारे आइदै या डाइरेक्टर सर आइदै साला बोरमाफोर मानसिफोरा नोंसोरखौ फल' खालामो नोंसोर आरो गुबुननि फल' खालामनो नाजायो नोंसोर जेराव दं बेयावनो बेस्ट माने फैला मेन्डेला जिन्दाबाद फैला ओरै फैलाय देग्लाय खिन्थु इलेक्सनाव लेक्सार होबाथाय नों आंखौ रायनो मोननाय नङा दै आरो जुदि हायोब्ला नों आंजों फैफिनबानो जाबाय मिथिबाय